প্রথমে তো আজি সমগ্র বিশ্বতে মানে গণেশ পূজা চলি আছে, তার মানে সকলকে আন্তরিক অভিনন্দন শ্রদ্ধা জানাইছো। আজি আমার বিটিআর সরকার প্রমোদ বড়ো ডাঙরী এটা ভাল চিন্তা করি, যেহেতুকে আমার বিটিআরত বাড়ি থকা লৰা ছোৱালীয়ে আহি থকা দিনত মানে মোবাইলত ব্যস্ত হৈ থাকিব নালাগে। যেনেকে স্কুল কলেজৰ পৰা অহাৰ লগে লগে মাক বাপেকৰ মোবাইল কাঢ়ি মোবাইলতে গেম খেলা আৰম্ভ কৰে। সেইকাৰণে এটা ভাল চিন্তা কৰি আহি থকা মানে আমাৰ বিটিআৰৰ বাঢ়ি থকা যুৱক যুৱতীসকলৰ কাৰণে আজি মানে ক্ৰীড়া সামগ্ৰী মানে বিতৰণ কৰা এটা ব্যৱস্থা কৰিলে। আমাৰ ভেৰগাঁও জিলাত 270খন ক্লাবৰ আজি মানে মানে বিতৰণ কৰা হ'ল। ইয়াৰ কাৰণে আমি নুনাই চেৰফাঙৰ ফালেদি বিটিআৰ চিফ প্ৰমোদ বড়োলৈ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। নুনাই চেৰফাঙৰ বৰ্তমান আমি মানে 18টা ক্লাবক দিলোঁ আজি, আৰু আহি থকা দিনতে আৰু আমি 40টা মানে ক্লাবক দিয়াৰ এটা মানে প্ৰচেষ্টা চলাইছোঁ। মানে আমি মানে যেনেকৈ ফুটবলৰ সামগ্ৰী, ফুটবলত মানে লাগতিয়াল কি বস্তু লাগে, নেটৰ পৰা মানে গ্লভছৰ পৰা মানে যি মানে বস্তু সামগ্ৰী লাগে মানে সকলো সামগ্ৰী দিয়া হৈছে। साबायखर बावनांगोन जे बिटिआरनि चिफ प्रमोद बर' सार आरो स्पर्ट्सनि दावबायसा बर' सार बिथांमोनखौ, मानोना बिथांमोननि अननायावनो दिनै भेरगाव जिल्लानि सिङाव गासै मोनबा ब्लक दोङो। बेवहाय टटेल जोङो 270 क्लाब्सनो फुटबल मेटेरियल्स राननानै होनो हादों। आरो बेयावहाय मेटेरियल्स हिसाबै गोबां जोंहा दङ, जेरैहाय जोङो जार्सि होदों, फुटबल होदों, ग्लभ्स होदों, सक्स होदों, नेट होदों। बेनिखायनो आङो दिनै जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जे गेलेनायजों लोगोसे गावनि सावस्रिखौ फिट लाखिनायजों लोगोसे गावनि केरियारखौ दानानै लानो हायो। ओंखायनो साफ्रोमबो जोंनि गोग्लैसोनाय क्लाबफोरा बा गामि ओनसोलाव थानाय क्लाबफोरा बिटिआर सरकारनि अननायाव बे सुबिदाखौ मोनदों। दा ओंखायनो मोनफ्रोमबो क्लाबा जों जिखिनि आगजु होबाय बेखौ मोजां खामानियाव बाहायनानै सासे मोजां गेलेगिरि जानो हायो, गावनि केरियारखौ दानायजों लोगोसे गावनि एरियानि मोनसे मुं लाखिनो हायो, गावनि ओनसोलनि मुं लाखिनो हायो। आं बेखौनो खावलायबाय। जोङो नायजों जे दासिमबो जोंनि फिसा फिसा गामि ओनसोलाव थानाय क्लाबफोरा रेजिस्टारा मा बुस्थु बेखौ मोनथिस'वाखै। ओंखायनो एबारनि थाखाय जोङो खावलायदों जे बयबो क्लाबखौ रेजिस्टार खालामनानै लानांगौ। बे खेबसेयाव जोंनि बिटिआर सरकार थामहिनबा बिटिआर प्रधान प्रमोद बर' सारा मोनफ्रोमबो रेजिस्टार नन रेजिस्टार क्लाबफोरनोहाय बे आगजुखौ होनाय जादों। सेंग्रा हानजानि थाखाय बिराद गोजोनथाव बाथ्रा जे बिटिआर सरकारा प्रमोद बर'नि दैदेननायाव लोगोसे जोंनि स्पर्ट्स CM दावबायसा बर'नि दैदेननायाव दिनै स्पर्ट्स मेटेरियेल मोनबा आइटेमाव होदो। दा बे आइटेम हिसाबै जोङो नुनाय सेरफाङाव 17टा आइटेम दिनै रानदो। आरो बेयाव जोंहा फुटबल दोङो, जार्सि दोङो, मुजा दोङो, ग्लभ्स दोङो आरो नेट मोनबा आइटेम। जोङो बेयाव 17टा होदो आरो अभार डिस्ट्रिक्टआव जोङो 270 थारमाने 217टा क्लाबनो होनाय जादों आरो। जायफोरा दिनै नैबे जार्सि बा फुटबलफोरखौ बिथांमोनखौ जोङो भबिष्यतनि थाखाय खामानि मावनो थाखाय जों खावलायदो जे दानि सेंग्रा हानजायानो भबिष्यत, जोंनि भबिष्यत। आरो बे भबिष्यत दानो थाखाय दानि सेंग्राफोरा जाहाथे स्पर्ट्स मेटेरियेलफोरखौ लानानै बिभिन्न खेला दुलायाव भाग लानानै गोबां हामा खामानिनिफ्राय गोरोबनानै इउनिटि भाबै गोरोबनानै खामानि मावनानै जाहाथे बिथांमोना गावखौनो सासे गोख्रों सेंग्रा महरै दानाय लोगोसे बिटिआर ओनसोलाव जाहाथे बिथांमोना सासे सुबुं सम्पद जानो हायो। बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो दिनै UPPL दोलोनिफ्राय खावलायनाय जादों आरो। जार्सिखौ जों এই कारणे होनाय जादों जाहाथे मोनसे जितियानोखि बिथांमोना अनुशिलन खालामनो गोनां जायो बा जिकुनु खेलायाव बाहागो लानो गोनां जायो, बेयाव मोनसे सिनायथि हिसाबै मोनसे जार्सिनि गोनांथि दोङो। बिथांमोनखौ जों दिनै स्पष्ट भाबै बुंनाय जादों जाहाथे बेखौ जाहाथे मोजां खामानियाव बाहायो। आरो जार्सिफोरा नाम्बारिं थाखानाय, मात्र बिथांमोना क्लाबनि मुंखौल'सो लिरनांगौ आरो बे हिसाबै जाहाथे बे खामानिखौ खेलायनायावल'सो बाहायो।
बे जिनिसखौ बा बे खोथाखौ जोङो स्पस्त'भाबै दिनै आफाद खुंनानै जोङो এই कारणे जों आफाद खुंदो जे बेखौ मानो कारणे होनाय जाखो आरो मायाव खामानि बाहायनांगो माबायदि दोननांगो बे समस्त बाथ्राफोरखौनो जोङो दोलोनिफ्राय बिथांमोनखौ स्पस्त'भाबै बुंनो हानाय जादों आरो